लोगोफोर पलिटेकनिकनि फेट रिजाल्ट जोङो नायनो थाखाय जोङो गिबियाव क्रम ब्राउजाराव थांदो। क्रम ब्राउजाराव थांनानै जोङो DTE आसाम जोङो फैखाबाय, बेखौ क्लिक खालामनानै हो। बेनि उनाव जोंनो बेबादि इन्टारफेस फैगोन, बेवहाय थुनानै हो DTE आसाम स्टेट पर्टेल बाव थुनानै होदो। बेनि उनाव जों बेबादि इन्टारफेस फैगोन, नोंथाङा बेवहाय स्क्रल डाउन खालाम। बेनि उनाव क्लिक रेट नुदों जों फेट 2021 रिजाल्ट, बेवहाय क्लिक खालामनानै हो। बेनि उनाव अके थुनानै हो। जोङो अके थुयोबा बेबादि इन्टारफेस फैगोन, नोंथाङा बेहाय रल नाम्बार होदो आरो डेट अफ बार्थ होदो। नोंथाङा सार्च खालामनानै नायोब्लानो नुनो मोनगोन रिजाल्टआव गासिबो नोंथांनि टटेल नाम्बार, मेरिट लिस्टनि माखासे पार्टिकुलार्सखौ नुनो मोनगोन। बाव रल नाम्बार होदो, बाव डेट अफ बार्थ होदो, डेट मान्थ इयार जागोन बाव नोंथांनि डेट अफ बार्थनि फरमेटआ। नोंथांमोना सोरबाफोर नायाखैब्ला थेंक इउ।